खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' इडु बरायग्रोबाय इंडियान आर्मिनि साख्रिया फैबाय लवार आसामनि कैंडिडेटफोरनि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्स होगोन आं भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेयो लवार आसामनि थाखाय दे लवार आसामनिया जाबाय डिस्ट्रिक्टफोरनि नामखौ आं बुंना होनि बरपेटा क'क्राझार धुबुरी बङाइगाव चिरां गवालपारा कामरुप रुराल कामरुप मेट्रो बाक्सा नलबारि उदालगुरि दरं आरो साउथ सालमारा मानकासारनि बे डिस्ट्रिक्टफोरनि एबा बे जिल्लाफोरनि कैंडिडेटआसो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइनि डेटखौ 5 आगस्तनिफ्राय स्टार्ट जागोन होनना बुंदों 5 आगस्तनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोननि जिथु अफिशियेल वेबसाइट joinindianarmy.nic.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेहाय अग्निवीरनि जेनेरेल डिउटिनि दङ अग्निवीर टेक्निकेलनि दङ आरो अग्निवीर क्लार्क बा स्टोर कीपार टेक्निकेल दङ लोगोसे अग्निवीरनि ट्रेडमेन्टनिबो दङ ट्रेडमेन्ट्सनिया 8 पास बानो जागोन आरो अग्निवीर जिथु जीडीनिया 10 पास बानो जागोन आरो गुबुन जिथु टेक्निकेल बा क्लार्क बिसोरनिया 12 पास जानो नांगोन लोगोसे स्ट्रीमनिबो एसे खोथा दं आं फुल डिटेल्स होगोन नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय आं रिपिट खालामदों जिथु अनलाइन एप्लाइ बेयो 5 आगस्तनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेयो 3 सेप्तेम्बरसिम थागोन आरो जिथु रिक्रुटमेन्ट रेली बेयो 25 अक्ट'बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम जागोन माने डिस्ट्रिक्ट वाइज जागोन नालाय मा खालाराव मा डिस्ट्रिक्टना जागोन बेफोर गासैखौबो उनावहाय मिथिगोन बेनि जायगाया तामुलपुराव जागोन जायगाखौ अलरेडि होखादों नै हेलिपेड 107 माउन्टेन ब्रिगेड तामुलपुर आसाम बेनि जिथु रेली बेयो तामुलपुरावनो जाजोबगोन अलरेडि बुंखाबाय बेखौ बिथांमोननि जिथु अफिशियेल वेबसाइट joinindianarmy.nic.in बेहाय थांनानै एप्लाइ खालामनो हागोन बेहाय बिथांमोना दरमाहाखौबो होखादों जिथु बेथन गिबि बोसोराव 30,000 मोनगोन होनना बुंदों नैथि बोसोराव 33,000 थामथि बोसोराव 36,500 राङै मोनगोन मान्थलि आरो ब्रैथि बोसोराव 40,000 मोनगोन नोंथांमोनाथ' मिथिखायो अग्निवीरनिया 4 बोसोरनि थाखायल'सो साख्रि आरो 4 बोसोरखौ मावखांनायनि उनाव नोंथांनि स्किल बा बेवहाय सिलेक्शन प्रसेस माने बायदिसिना खालामगोन बे हिसाबै गासै लानाय कैंडिडेटफोरनि 25%खौ जिथु पार्मानेन्ट साख्रि हिसाबै बिथांमोना खालामनो हागोन ना आगोलाव बुंखादों नोंथांमोना अलरेडि मिथिखायो अग्निवीरनि सोमोन्दै जायफोरा आगोलाव डिटेल्स लाखादों स' बेवहाय अग्निवीरखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा सेवानिधि पेकेज मोनगोन लोगोसे अग्निवीरनि स्किल सार्टिफिकेटबो मोनगोन आरो लोगोसे जायफोरा अनलि 10 पास जानानै थांदों बेहाय साख्रि मावहैदों बिथांमोना 12 पासनि जिथु सार्टिफिकेट बेखौ मोनगोन होनना बुंदों माने बेहाय थाङोबा हायार सेकेन्डारि पास जानाय हिसाबै जाना फैगोन आरो स्किलनि सायाव डिपेन्ड खालामनानै बेखौबो बिथांमोना बेहाय लिरनानै होखादों 10 नाम्बाराव दङ एडमिट कार्डखौ नोंथांमोना 10 अक्ट'बरनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन होनना बुंदों माने बिथांमोना इमेलाव सेन्ड खालामनो हागोन जिथु नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव इमेल एड्रेस होगोन ना बेवहायनो बिथांमोना एडमिट कार्डखौ हरगोन आरो बुंखाबाय बे जिथु रिक्रुटमेन्ट रेली बेयो हेलिपेड 107 माउन्टेन ब्रिगेड तामुलपुराव जागोन दायो फैबाय एडुकेशन क्वालिफिकेशन बेहाय जीडीनिखौ नायोब्ला अग्निवीर जेनेरेल डिउटी बेहाय मेट्रिक पास जानांगोन खमावनो मेट्रिकल' पासब्लाबो जाया बेहाय 45% मार्क्स जानांगोन टटेल मार्क्सआ आरो लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांगोन ना बिथांमोना लिरदों बैसोआ 17 हाफनिफ्राय 23 इयार्सनि गेजेराव जानांगोन बेहाय बिथांमोना जिथु डेट बेखौ होखादों माने 1 अक्ट'बरनिफ्राय 1 अक्ट'बर 1999 एबा 1 अक्ट'बर 1999 निफ्राय 1 एप्रिल 2005 नि गेजेराव थानायफोरासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जीडीआनो जा बा टेक्निकेलानो जा बा क्लार्कआनो जा बा ट्रेडमेन्टआनो जा जाय कैंडिडेटआ 1 अक्ट'बर 1999 निफ्राय 1 एप्रिल 2005 नि गेजेराव जोनोम जादों बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन अलरेडि बुंखाबाय जीडीनियाव 45% मार्क्स मेट्रिकआव लोगोसे 33 मार्क मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो थानांगोन आरो जायफोरनाव एलएमभिनि जिथु ड्राइभिं लाइसेन्स दङ लाइट मटर भेहिकलनि बिथांमोननि थाखाय मोनसे एक्सट्रा प्रिफारेन्स थागोन होनना बुंदों माने ड्राइभार हिसाबै एक्सट्रा प्रिफारेन्स होगोन आरोना बिथांमोना बेखायनो जायफोरनाव एलएमभि दङ नोंथांमोना बेखौ लाना थांफायोब्लानो जाबाय एसे चान्स बारा दङ मोननायनि जीडीआव दायो फैबाय अग्निवीर टेक्निकेलनि थाखाय टेक्निकेलाव साइन्स स्ट्रीमनिफ्राय पास जानो नांगोन बेवहाय फिजिक्स केमिस्ट्रि मैथ्स आरो इंलिश बे मोनब्रै साबजेक्टआ थानो नांथारगोन साइन्स स्ट्रीमनिया टटेल मार्क्सआ 50% जानो नांथारगोन 50% मार्क्स थायोब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 40 थानो नांथारगोन होनना बुंदों
क्लियर खालामनानै साइन्स स्ट्रीमनि जानांगोन नाथाय साइन्स स्ट्रीमनि ल'ब्लाबो जाया साइन्स स्ट्रीमाव फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स आरो इंलिश बे साबजेक्टआ थानांगोन आरो लोगोसे पार्सेन्टआ नोंना 50% जानांगोन टटेला आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 40 थानो नांथारगोन दायो फैबाय अग्निवीर क्लार्क आरो स्टोर कीपर टेक्निकल बेवहाय जायखिजाया स्ट्रीमनिफ्रायनो हायार सेकेन्डारिखौ पास जायोब्लानो जागोन नाथाय मार्क्सआ 60% थानो नांगोन नांदों आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 50 थानो नांगोन नाथाय साबजेक्टबो दङ होदों साबजेक्ट होखादों बेवहाय साबजेक्टआ इंलिशआ कम्पालसारिखा इंलिशआ थानो नांथारगोन आरो लोगोसे मेथ्स थानो नांगोन जुदि मेथ्स गैया अब्ला एकाउन्ट्स थानो नांगोन आरो जुदि एकाउन्ट्स गैया अब्ला बुक किपिंआ थानो नांथारगोन नांदों दायो फैबाय अग्निवीर ट्रिटमेन्टआ मोननै टाइपनि जायो मोनसेया जाबाय 10 पासनि आरो मोनसेया जाबाय 8 पासनि 8 पासनियाव बेहाय मा बुंदों SYCE होनना बुंदों बेयो मा आं मिथिया दे लोगोसे हाउस किपार दङ आरो मेथ्स किपार दङ दायो फैबाय अग्निवीर ट्रिटमेन्टनि 10 पासनिया 10 पासनिखौ सिम्पल 10 पास बानो जागोन बेहाय पार्सेन्टजों जेबो खोथा गैया नाथाय मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 नम्बरा थानो नांथारगोन होनना बुंदों 8 पासनियाबो बेबायदिनो 8 पासनिखौ सिम्पल पासब्लानो जागोन पार्सेन्टजों टटेल पार्सेन्टजों जेबो खोथा गैया नाथाय मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानो नांथारगोन ना बिथांमोना बुंदों एज लिमिटआ अलरेडि बुंखाबाय 17 हाफनिफ्राय 23 इयारसिम आरो जितु एज बैसो बेवहाय 1 अक्ट'बर 1999 निफ्राय 1 एप्रिल 2005 निफोरासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दायो फैबाय फिजिकेल स्टेन्डार्ड बेवहाय जायफोरा अग्निवीर GD एबा जेनेरेल डिउटिखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना 160 सेन्टिमिटारनि जानो नांगोन अग्निवीर टेक्निकेलनिया 157 सेन्टिमिटार जायोब्लानो जागोन अग्निवीर क्लार्क आरो स्टोर कीपारनिया 160 सेन्टिमिटार अग्निवीर ट्रिटमेन्ट्सनिया 160 सेन्टिमिटार जानो नांथारगोन जितु लिरथाय बा वेट बेयो हाइट हिसाबैसो सुयो नालाय बेखौ स' बेखौ वेटखौ दानो बुंनो हाया नोंथांनि हाइट हिसाबैसो बेखौ सुगोन बिनि उनाव जितु चेस्ट बा बिखा बा जेरबा बेखौ नर्मेलाव 77 जितु सेन्टिमिटार 77 सेन्टिमिटारब्लानो जागोन मिनिमामा नाथाय 5 सेन्टिमिटारखौ नोंथाङा फुलायना दिन्थिनांगोन बा जितु एक्सपान्ड खालामना दिन्थिनो नांथारगोन बेयो इम्परटेन्टथार स' गासैबो डिटेल्सफोरखौ joinindianarmy.nic.in बेहायनो अलरेडि मोनखागोन खारनायफोरखौ नोंथांमोना मिथिखायोनो फिजिकेल फिटनेस टेस्टआव 1.6 किल'मिटार खारनो नांथारगोन बेहाय टाइमखौ होदों बाट टाइमनिथ' जेबो भेल्यु गैखाया नोंथांमोना मिथिखायोनो इण्डियान आर्मिनि खेथ्रआव 5 मिनिट 30 सेकेन्डनि सिगाङाव जुदि खारखाङोब्ला 60 मार्क्स मोनगोन नांदों आरो 5:31 बा 5 मिनिट 31 सेकेन्डनिफ्राय 5 मिनिट 45 सेकेन्डनि गेजेराव जुदि खारखाङोब्ला 48 मार्क्स होगोन नांदों लोगोसे बेहाय पुल आपबो दङ खारखांनायनि उनाव पुल आप दङ जुदि नोंथाङा 10 टाइम्स जुदि पुल आप खालामना दिन्थिनो हायोब्ला 40 मार्क्स होगोन खमसिना 6 टाइम्स माने हाथारनांगोन 6 बार पुल आप खालामना दिन्थिनांथारगोन 6 बार खालामब्ला 16 मार्क्स 7 बार खालामब्ला 21 8 बार खालामब्ला 27 9 बार खालामब्ला 33 नम्बर मोनगोन बेखौ खालामखांनायनि उनाव 9 फिट डिट्स थागोन 9 फुट जितु जायगा बेखौ बारना दिन्थिनो हानांगोन आरो बेखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव जिग जेग बेलेन्स होना थायो खेंख्रा खुंख्रा थाबायनाया स' बे मोनसेयाबो थाखागोन बेवहाय स' बेखौ पास खालामनो नांथारगोन बेवहाय जेबो मार्क थानाय नङा मेडिकेल टेस्टआथ' अलरेडि जाखायोनो बेनि उनाव रिटेन टेस्ट जागोन मेडिकेल टेस्ट जाखांनायनि उनाव स' बेफोर गासैखौबो बिथांमोना होखादों मा डकुमेन्ट्स लांनांगोन होनना बुङोब्ला फार्स्टआवनो एडमिट कार्डखौथ' नोंथांमोना लांखानांगोन बेयो मोस्ट इम्परटेन्टखा बिनि उनाव फट'ग्राफ लांनांगोन फट'ग्राफ जितु फट' बेहाय गासै 20टा फट' लांनांगोन नांदों एटेस्टेड खालामनो नाङा आनएटेस्टेड होनना लिरदों क्लियार खालामनानै 20 कपिस अफ आनएटेस्टेड फट' जितु पासपर्ट साइज कालार फट'ग्राफ डेभेलप अन गुड क्वालिटी फट'ग्राफिक पेपार इन व्हाइट बेकग्राउन्ड नट मोर देन 3 months old 3 दाननि गोजाम जितु फट' बे अब्ला जानाय नङा माने लास्ट 3 दाननि गेजेरनि फट'आ जानो नांथारगोन आरो लोगोसे फट'आ जितु खानाय सिननाय बा खानाय हानाय आरो जितु दारि सारि बेफोर माने खानायखौ मोजाङै सिननो नांगोन आरो लोगोसे दारि थानो मोननाय नङा होनना बुंदों बेनि उनाव फैबाय एडुकेसन क्वालिफिकेसना गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ लाना थांखायोब्लानो जाबाय मार्कशीट बा जिखुनु गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना लाङोब्लानो जाबाय मोस्ट इम्परटेन्टखा बेनि उनाव डमिसाइल सार्टिफिकेटखौ नांदों डमिसाइल सार्टिफिकेटआ तहसिलदारनि नङाबा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि जानो नांगोन होनना बुंदों बेहाय डमिसाइल सार्टिफिकेट विथ फट'ग्राफ इस्युड बाय तहसिलदार नङाब्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट जायफोरा DM एबा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि लायाखै नोंथांमोना लायोब्लानो जाबाय बेनि उनाव कास्ट सार्टिफिकेट नांगोन
कास्ट सार्टिफिकेट इम्पर्टेन्टथार बेनि उनाव रिलिजियन सार्टिफिकेट नांदों रिलिजियन सार्टिफिकेटखौ एक्चुअली जोंना रिलिजियना थाखायनो हिन्दु ना ख्रिस्टियान ना बेफोराव अलरेडि थाखायनो जायनि डकुमेन्ट्सआव रिलिजियन एबा धोरोम जिथु लिरनाय बेयो गैया बिथांमोना रिलिजियन सार्टिफिकेटखौ बानायनांगोन आरो जायफोरना अलरेडि दंखायो बिथांमोना बेखौ बानायनांगौ खोथा गैया बिनि उनाव फैबाय स्कुलनि केरेक्टार सार्टिफिकेट जिथु लास्ट मा फरायसालियाव फरायदोंमोन बा कलेजाव फरायदों बेनि केरेक्टार सार्टिफिकेट गांसे नांगोन आरो लोगोसे भिलेजनि सरपन्च बा गांवबुरानि जिथु सार्टिफिकेट केरेक्टार सार्टिफिकेट बेखौबो नांगोन आनमेरिड सार्टिफिकेट हाबा जायैनि सार्टिफिकेट बेखौबो नांगोन हाबा जायैनि सार्टिफिकेटआ थांनाय 6 दाननि गेजेरनि जानो नांगोन आरो जायफोरा रिलेशनशिपनि सार्टिफिकेट दं बिथांमोनाबो माने जिथु प्रिफारेन्स बेखौ अलरेडि मोनखागोननोखा रिलेशनशिपनि थानायफोरा एनसीसी सार्टिफिकेट दङब्ला बेखौबो लांफायोब्लानो जाबाय स्पर्टनि सार्टिफिकेट दङब्ला बेखौबो लांफायोब्लानो जाबाय बेवहाय एन नम्बराव एफिडेभिट नांगोन डिउलि साइन बाय केन्डिडेट अन 10 थाखानि जिथु दलिल मोनोना स' बेवहाय एफिडेभिट थानो नांखागोननोखा आरो जुदि बनास मार्कनि सार्टिफिकेट दङब्ला बेवहाय अलरेडि मोनखागोन बेंक एकाउन्ट पान कार्ड आधार कार्ड बेफोरथ' एक्चुअलि कमप्लिट जाखांनायनि उनावसो नांगौ बेफोरखौ स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय बेनि फुल डिटेल्सखौ आं बे भिडिअनि डेसक्रिपसनाव डाउनलडनि लिंक होगोन नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय अलरेडि आं डिटेल्सफोरखौथ' नोंथांमोननो होखाबायनो बेनि गेजेरावबो जुदि माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरनानै सोंहरब्लानो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसखौथ' आं अलरेडि नोंथांमोननो बुंनो होखाबायनो मा जायगानिया जागोन मा जायगायाव जागोन स' बेनि फुल डिटेल्सफोरखौ अलरेडि नोंथांमोननो होखाबायनो नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय बेनि गाहायथाराव जिथु फर्मेट ना एफिडेभिटनि फर्मेट बा कास्ट सार्टिफिकेटनि फर्मेट बेफोर गासैबो दंजोबखायो नोंथांमोना लास्टआव नायोब्लानो जाबाय माने मोननैसो सार्टिफिकेटआ बिथांमोननि फर्मेटनि हिसाबैसो जायो नालाय स' बेखायनो नोंथांमोना बेखौ खनसे नायना लायोब्लानो जाबाय लास्टआव दंखायो नै आं नोंथांमोननो जिथु स्क्रिनाव दिन्थिनो आरोना स' बेफोरखौ खनसे नायना ला आरो जिथु रेलिनि डेट आं नोंथांमोननो अलरेडि बुंखाबायनो बे जिथु अनलाइन एप्लाइआ 5 आगस्टनिफ्राय स्टार्ट जागोन आरो 3 सेप्तेम्बरसिम थागोन बेयो रेलिया 25 अक्ट'बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम जागोन मा डिस्ट्रिक्टनिया मा खालाराव जागोन बेफोर गासैबो डिटेल्सफोरखौ उनाव मोनगोन नोंथांनि एडमिट कार्डखौ बिथांमोना नोंथांनि इमेलावनो हरगोन नांदों आरो जिथु बेयो आं अलरेडि बुंखाबाय वेस्ट सोनाब आरो लवार आसामनि केन्डिडेटफोरनि थाखायल' डिस्ट्रिक्टफोरखौ खनसे बुंफैनानै बरपेटा क'क्राझार धुबुरी बङाइगाव चिरां गवालपारा कामरुप रुराल कामरुप मेट्र' बाक्सा नलबारि उदालगुरि दरं आरो साउथ सालमारा मानकासार बे डिस्ट्रिक्टफोरनि केन्डिडेट्सआल'सो बेखौ एप्लाइ खालामनांगोन एबा बे रेलियाव बाहागो लानो हागोन 8 पास बानो जागोन जुदि टेटमेन्टआव एप्लाइ खालामनो गोसोब्ला जुदि जिडिआव एप्लाइ खालामनो गोसो अब्ला 10 पास नांगोन 10 पासजों लोगोसे 45% मार्क्स आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो 33 थानांगोन टेक्निकेलनिया 50% मार्क्स नांगोन हायार सेकेन्डारि साइन्स स्ट्रिमनि जानांगोन साइन्स स्ट्रिमनिल'ब्लाबो जाया फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स आरो इंलिस थानो नांखागोन लोगोसे जिथु अग्निवीर क्लार्क बेखौथ' अलरेडि बुंखाबायनो फार्स्ट डिभिजन नांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो आरो लोगोसे साबजेक्टनिबो खोथा दं बेवहाय इंलिस कम्पालसारिखा मेथ्स दङब्ला मेथ्सखौ नांखागोन जुदि मेथ्स गैयाब्ला एकाउन्ट्स नांगोन स' बेफोरबायदि गासैबो डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो अलरेडि बुंनो होखाबाय जायफोरा इन्टारेस्टेड बेखौ एप्लाइ खालामब्लानो जाबाय बे खनसेयाव 2 बोसोर बारायना होदों आगोलावथ' जिडिफोरना 21 इयार्सनिल'सो जायोमोन नाथाय बे खनसेयाव 23 सिम खालामनानै होदों जायफोरा इन्टारेस्टेड नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय एप्लाइआ 5 आगस्टनिफ्राय जागोन आरो बेयो 3 सेप्तेम्बरसिम थागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं